हाय लोगोफोर, आंनि बड' ट्रेकिं बे चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नै आमथिसुवानि खान्थाल जानो नागिरदों जों गामिनि मानसिफोरजों नायलांदो माबायदि जायो। गोदैथार, गोथाव, गोरा जाथारबाय। आं दा गिदिर गिदिर ना सबिया जाग्राफ्रा फैबावगोन गामिनिफ्राय फैगासिनो, फन हरदोंमोन जों दानसो। थास' बिलाइजों बुखानांगौ, आथा लानो आथाया थास' बिलाइयाव सिथाबनानै थांफाजोबो, जानायाव जेबो उसुबिदा जाया आरोखि, आखायाव नाङा। दा सिङाव सिंनि आथाया ओंखारबोजोब्बाय आरोखि। गाव गाव जादो, गाव गाव जादो। नै राबायबा गोदै। जावदो जानांला, गरमाव जानोसै नोङो र'। जादों गोलोमफ्रुजोबो। बे फुङाव सिरिदों दां माबा हराव ना बिहरबावदों। था था लांथा गिदिर माखासेया मोनफैदिया माथो जाग्राफ्रानो। खान्थाल खाजि जाम्बा सासे फैबावदों ना गोरान बुरि। नोंसोर जाया, नोंसोर जाया। खान्थाला जा, खान्थाला। गोदोना हरब्रा। गोदोनाखौ नायलाय लेथ्राया। नारसोना आंथिंजाय। आथिं खामफ्लायलायना फैलाय। बिलाइ होबाय माथो आङो। है जाबाय, है जाबाय। जादो अखा हाबाय नै। अखा हागोनलै दा र'। बारा गुदि जायाखैना बे खर'निया मा खान्थाल बेफारिफोरसो खोमा नुबोदोंमोन।